बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि कुंगा 27थि अल बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशना सानथामनि हाबाफारि लानानै बादायलायनाय हाबाफारिया मैया 27 दिसेम्बर 2021 अक्ट'निफ्राय जागायजेनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव कुंगा 27थि अल बड'लेण्ड एस'सिएशना सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे हाबाफारिनि दिनै नैथि सान बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि गेलेनायनि गेजेरजों गावबा गावनि इयुन जिउखौ दानानै लानो हायो। सासे सुबुंनाव गावनि नाजानाय थायोब्ला जिउआव देरहासार जानो हायो होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिनानै लानि। बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि जे 27थि केवरुगि आरो 8थि पमसि अल बड'लेण्ड ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2021 दा बियो डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशननि बे बानजायनायाव बे सानथामनि हाबाफारिजों बे डिमाकुसिनि स्टेडियामाव बियो खुंजादों। दा दिनै नैथि सान दा बेवहाय बे नैथि सानाव ताइक्वान्ड'नि बादायलायनाया दायो सोलिगासिनो दङ। दा जोङो सानदों जिहेतु जोंनि डिमाकुसि ओनसोलाव बे मोनसे परिबेगा गैयामोन आरो बे अल बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि जि बानजायनायाव दिनै बियो बादायनाया सोलिगासिनो दङ। दा बेवहाय आङो बेखौनो सानदों बे गेमनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्रायबो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोना मोनसे थुलुंगाखांनाय मोननानै बे गेलेनायाव बिथांमोनाबो बाहागो लागोन जों बेखौ सानदों। आरो जोंनि उदालगुरि जिल्लायावनो बे ताइक्वान्ड'नि मोनसे गेलेनाय बेयो गैया। दा बियो नैबे बादायलायनायनि उननिफ्राय बा बिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफ्रा थुलुंगा मोननानै दा फैबाय थानाय समाव नेसनेल प्लेयार इन्टारनेसनेल प्लेयार बेबायदि जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारो जों बेखौनो आसा खालामदों। आरो बे गेलेनायनि गेजेरजों गावखौ फिट लाखिनायनि गेजेरजों गावखौ बासायनायनि गेजेरजों बा गावखौ सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बे ताइक्वान्ड'नि गेजेरजों गावखौ गायसनलांनायनिबो मोनसे राहा मोननाय जायो। दा बेनि थाखायनो आं सानदों जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिथांमोनाबो बे ताइक्वान्ड' गेलेनायाव गोसो होनानै जाहाथे जिउ राहा दानायाव बयबो जाहाथे बिनि मोनसे थुलुंगा मोनो बेखौनो आं आसा खालामो। नोजोर होयोबा बेखौनो नुयो जायखिजाया स्पर्ट्सनि दिगावनो नोङो गावखौ इस्टाब्लिस खालामनांगौबा थाब मोनसे इस्टाब्लिस मोनसे राहाखौ जों मोननो हायो। दिनै नंगौ बे गेलेनायखौ नोङो गोरों जानायनि गेजेरजों खिन्थु फर्मेल इडुकेसनखौबो जों लांफानांगोन। दा फर्मेल इडुकेसन लानायनि गेजेरजों नैबे स्पर्ट्स दिगखौबो जोङो मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव ताइक्वान्ड'ल' नङा जोंहा गोबां इभेन्ट्स दङ गेलेनायाव। बे इभेन्ट्सआव जुदि जोंनि फंबाय बिनानावफोरखौ बा गावनि गथ'फोरखौ बे जुदि लाइनावबो लांबाय थानो हायोबा बियो फर्मेल इडुकेसन लाखांनायनि उनाव बियो माने गुबुन साख्रि बाख्रि मावाबाबो बे स्पर्ट्सनि गेजेरजों नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार जानो हायोबा बियो गाव थांना थानायनि राहाखौ बियो माने मोनहैनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं
लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।